नानिनिया थांनाय 29 तारिखआव ब्लाड इमारजेन्सि नांगौ जानाया दिनैसो मोनदों। दिनै जुलाइनि 1 तारिख। दा थैखौ सोगासिनो दङ। होगासिनो दा थैखौ जोंनो नानिखौ उसुबिदा नुनानै सासे बिनिनो हस्पिटालावनो सासे मानसि सातियाजित देखा होननाया होदों आरो फैसा थाइसेबो लायाखै, ओरैनो होदों। दा नै नानिया बिदि दङ। थै होगासिनो दङ दायो। दा नैबेखौ जागासिनो आलु भाजा जादों। उदैयावबो दाबो हागिस खाबथाना दोननांगौ नै। हासुग्रायावबो पाइप सोनानै दोनबावबाय नै। फैसा थाइसेबो लायाखै आरो बियो थैखौ गाव नानिखौ एकदम सिरियास नुनायखाय गावनो होना होबाय आरो बे दिनै थै। सातियाजित देखा नामा। गावनाबो हस्पिटालावनो पेसेन्ट दंखायो। होमबाबो जोंनि थाखाय नानिखौ अननानै होना होबाय आरो।